लोगोफोर नोंथांमोना नुदों उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, पान्जाब, गुजरात, महाराष्ट्र, वेस्ट बेंगलफ्राव बिराद दुंहाव थासारि सोमजिबाय थानाय बिराद गोख्रों गिलु-बालु आनदलन मबाइलफ्राव निउसफ्राव नोंथांमोना नुदों रेलगारि सावनानै होनाय मिनिस्टारफोरनि न' सावनानै होनाय राजा लामा गाथेनाय आरो बेबायदिनो गोबां सरकारि सम्पतिफोरखौ नष्ट खालामनाय आनदलन नोंथांमोना निउसाव नुबाय थादों। बेयो मानि थाखाय जादों गोबाङानो जानो हागौ मिथिगौ आरो आं मिथिगौब्लाबो बुंनो नागिरदों सोरबाया क्लियार मिथियाब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियारै मिथिना लानो हागोन। बे दुंहाव थासारि आरो आनदलना जादों अग्निपथ स्किमनि थाखाय। बे स्किमखौ भारत सरकारा बावैसो सिगां लन्च खालामदों। बे स्किमा मा जिनिस जायनि थाखाय गोबां मानसिफ्रा आनदलन खालामदों आरो सरकारखौ उइथड्र खालामना लानो थाखाय बुंदों। दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे स्किमनि सोमोन्दै सावरायगोन। बे स्किमा जाखांफुनाय भारतनि सेंग्रा जोहोलाव सिख्लाफोरनो मा बेनिफिट होगोन बेनि सोमोन्दै डिटेल्स सावरायनो नागिरदों। बे अग्निपथ स्किमा जाबाय बे स्किमनि गेजेरजों भारतनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 4 बोसोरनि थाखाय आर्मी, नेभि आरो एयार फर्सआव साख्रि होगोन बे स्किमनि गेजेरजों। आरो बे स्किमनि गेजेरजों आर्मी, नेभि आरो एयार फर्सआव साख्रि मोननाय सल्जारफोरखौ अग्निवीर्स होननानै बुंनाय जागोन। मोनफ्रोम 4 बोसोरनि उन बे अग्निवीर्सफोरनि 75% सल्जार्सफोरा रिटायारमेन्ट लानांगोन आरो 25% अग्निवीर्सफोरा पार्मानेन्ट साख्रि मोनगोन। मोनसे स्क्रिनिं टेस्ट एबा एग्जामिनेसन जागोन मेरिट बेसिसाव, बेनि स्किल बेसिसाव माने 25%खौ मोनसे स्क्रिनिं टेस्टनि गेजेरजों रेगुलार सार्भिसनि थाखाय एपइन्टमेन्ट होनाय जागोन। नाथाय आद्रा थानाय 75%खौ मोनफ्रोम 4 बोसोरनि उननो रिटायारमेन्ट होनाय जागोन। हमनानै ला देग्लाय जुदि 50,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होदोंब्ला फैबाय थानाय 4 बोसोरनि उनाव बे 50,000नि 75% सल्जारफोरखौ अग्निवीर्सफोरखौ रिटायारमेन्ट होनाय जागोन आरो 25%खौ रेगुलार सार्भिसनि थाखाय लांनाय जागोन, सेलेक्ट खालामनाय जागोन मोनसे स्क्रिनिं टेस्ट एबा एग्जामिनेसननि गेजेरजों। दाना जोङो सावरायनि बे अग्निपथ स्किमनि गेजेरजों साख्रि मोननांगौब्ला नोंथांनि एज लिमिटआ बेसेबां जानांगोन? एज लिमिटआ जानांगोन 17 बोसोरनिफ्राय 21 बोसोरनि गेजेराव, 21 बोसोरनि गेजेराव। एबा थांनाय 2 बोसोराव जेबो आर्म फर्सेसआव रिक्रुटमेन्ट जायैनि थाखाय 2 बोसोर एक्सटेनसन खालामना होफिनबावबाय सरकारा। माने बे अग्निपथ स्किमनि गेजेरजों साख्रि मोननोब्ला सासे केन्डिडेटनि बैसोआ 17निफ्राय 23 बोसोरनि गेजेराव जानांगोन। नोंनि बैसोआ जुदि 17 बोसोर एबा 18, 19, 20, 21, 22, 23 बोसोर बे बोसोरनि गेजेराव जायखिजाया मोनसे बोसोर नोंथांनि बैसोआ, अब्ला नोंथाङा बे अग्निपथ स्किमनि थाखाय इलिजिबल जागोन। जों दाना थांनोसै सेलारिया बेसेबां मोनगोन। फार्स्ट बोसोराव नोंथाङा सेलारि मोनगोन पार मान्थ 30,000। बिनिनो 30% सेवानि दिननाय एकाउन्टआव जमा जागोन। रिटायारनि उनाव देनां मोनगोन। जेनेरेल साख्रिफोरा जेरैबायदि एनपिएस दानोना नोंथांनिखौ बाहाय दानना लाखिनाय जागोन। देनां 4 बोसोरनि उनाव जेब्ला नोंथाङा रिटायार मोनगोन रिटायारमेन्टआव ज' हरफिननाय जागोन। ओमफ्राय नोंथाङा सेकेन्ड बोसोराव नोंथांनि सेलारिया पार मान्थ जागोन 33,000। थार्ड इयाराव नोंथांनि दरमाया जागोन 36,000 आरो लास्ट बोसोर एबा फोर्थ बोसोराव नोंथांनि सेलारिया जागोन 40,000 आरो माखासे एलाउन्सेसफोर थागोन। पार मान्थ नोंथाङा बेबायदि सेलारि मोनगोन। बिनिफ्राय नोंथाङा 4 बोसोरनि उनाव सेलेक्ट जायोबा जाबाय 75%नि गेजेराव नोंथाङा थानो हायोबा सेलेक्ट जाबाय, पार्मानेन्ट सार्भिसनि थाखाय मोनलांखाबाय आर्मी, नेभि आरो एयार फर्सआव। नाथाय सेलेक्ट जायाबा नोंथाङा रिटायारमेन्ट लानांगोन 4 बोसोरनि उनाव। नाथाय नोंथाङा रिटायारजों लोगोसे माखासे फैसा मोनबावगोन। 11-12 लाख फैसा नोंथाङा रिटायारजों लोगोसे मोनबोगोन आरो लोगोसे नोंथाङा स्किल सार्टिफिकेट मोनगोन। आरो नोंथाङा जुदि पारफरमेन्स एक्सेलेन्ट पारफरमेन्स देखायनो हादोंबा बै सार्भिसनि समावनो नोंथाङा मेडेल, टाइटेल माबा माबिखौ नोंथाङा बै जेनेरेल सार्भिस हल्डारफोरनि बायदिनो मोनगोन। दाना नोंथाङा रिटायारमेन्ट जानायनि उनाव 4 बोसोरनि उनाव जुदि 25%नि गेजेराव थानानै नोंथाङा पार्मानेन्ट साख्रिनि थाखाय सेलेक्ट जायाब्ला
4 बोसोरनि उनाव नोंथाङा जुदि रिटायारमेन्ट लानो गोनां जायोब्ला नोंथाङा लन मोनगोन बेंकनिफ्राय आरो नोंथाङा गोसोब्ला पेरामिलिटारि फर्सेसफोराव नोंथाङा इन्टारभिउ एग्जाम बा रिलिफोराव बाहागो लानो हागोन स्टेट माबा माबि साख्रियाव नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेफोराव नोंथांनो प्रिफारेन्स होनाय जागोन नोंथाङा बेफोरबायदि पेरामिलिटारि फर्सेस आरो स्टेट लेभेलनि साख्रियावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथाङा बेंकनिफ्राय लनबो मोनगोन नोंथाङा मोजां बिजनेस इस्टाब्लिशमेन्ट खालामनानै लानो हागोन बा नोंथाङा साख्रियाव गुबुन पेरामिलिटारि फर्सेस बा स्टेट लेभेलनि साख्रियाव नोंथाङा रिजइन खालामफिननो हागोन साख्रियाव आरो नोंथाङा जुदि 17 बोसोराव साख्रि मोनोब्ला 4 बोसोरनि उनाव 17 18 19 20 21 बोसोराव नोंथाङा रिटायारमेन्ट लागोन 21 बोसोरावथ' गथ' फिसायानो थायो सेंग्रा फिसायानो थायो फरायनायानो जोबा मास्टार डिग्रियानो जोबा 21 बोसोराव स' नोंथाङा मोनसे फ्रेश नोजोरजों गुबुन मोनसे खामानि मावफिननो हायो गोसोबा 18 बोसोराव नोंथाङा जुदि बे अग्निपथ स्किमनि गेजेरजों एयारफर्स नेभि एबा आर्मियाव साख्रि मोनोब्लाबो 18 19 20 21 22 बोसोराव नोंथाङा रिटायारमेन्ट मोनगोन स' 22 बोसोराव नोंथाङा गथ' फिसायैनो थायो सेंग्रा फिसायैनो थायो गोबां खामानि मावफिननो हायो नाथाय बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा दा प्रटेस्ट खालामदों अपोजिशन पार्टिनि लिडारफ्रा अर सुनानै होदों आरो बिराद दुंहाव थासारि सोमजिदों माने आनदलन जादों खिन्थु जायखिजाया मोनसे गोदान स्किमाव मेरिटबो थायो डिमेरिटबो थायो आरो माबा मोनसे गोदान जुदि आनकमन एबा इउनिक जुदि प्रजेक्ट एबा स्किम लाबोयोब्ला बेखौ डिमेरिट दिहुनग्रा मानसि थाखायो मानो होनबा गोदान ना बियो बिनि आउटकामखौ रावबो नुथ'वाखै नालाय बेनिखायनो बेखौ गोबां मानसियानो नेगेटिभ लायो आरो बे स्किमा एक्चुअलि जोंनियावसो गोदान गुबुन गुबुन कान्ट्रिफ्राव दंखायोमोन चाइना जापान USA इंलेन्डफ्राव बेयो दंखायोमोन बै कान्ट्रिफोरनि नेम नितिखौ स्टाडि खालामनानैसो मडिफिकेसन खालामनानै जोंनि हादराव लाबोनाय जादों स' बेयो गाज्रिबो नङा बेयो गोबां बेनिफिटबो जागोन दाना आं बुंनो नागिरनाय खिन्थु नैबे अग्निपथ स्किमनि गेजेरजों जोंनि बिराद इन्टारेस्टेड गोनां फरायफुबाय थानाय फरायनायाव गोसो गोनां गथ'फोरा खिन्थु बे अग्निपथ स्किमनि गेजेरजों साख्रि लानो लुबैनाङा मानो होनबा 18 बोसोर 17 बोसोराव गथ' फिसायानो थायो बे गथ' फिसाफोरा बिराद फरायनायाव जुदि इन्टारेस्ट दङबा फरायनायाव स्मार्ट बा टेलेन्टेड बा बे फिसा साख्रियाव मावनानै ओरैनो जिबनखौ बरबाद खालामना लानायनि बादै जेबो जानाय नङा नोंथाङा जुदि फरायोबा नोंथाङा गिदिर अफिसारखौनो मोनगोन बेनिखायनो इन्टारेस्ट गोनां फरायसाफ्रा स्मार्ट फरायसाफ्रा बे फिसा 17 बोसोर 18 बोसोरावनो साख्रि लानो लुगैनाङा आरो ओंखायनो बे अग्निपथ स्किमनि गेजेरजों अग्निवीर जानोबो लुगैनाङा खिन्थु जायफ्रा फरायनो हाथारा बादुला फरायनो गोसो गैथारा फरायबाबो हाया बेफोर रोखोमनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायसाफ्रा अग्निपथ स्किमनि थाखाय ट्राय खालामनो हायो आरो अग्निपथ स्किमनि गेजेरजों मोनोब्ला खामानि मोनोब्ला मावनाया मोजां दा बेबायदिनो दाना नाथाय बे स्किमखौ लानानै गोबां मानसिफ्रा गिदों 4 बोसोरल' साख्रि मावनानै रिटायारमेन्ट मोननायनि उनाव आद्रा थानाय जिबना बरबाद जासिगोन आंनिया बिनि उनाव मा खालामबावनो धंस जासिगोन बिदि माबा माबि दाजाब दानख' साननानै मानसिफ्रा आन्दलन खालामदों आरो बिराद दुंहाव थासारि सोमजिहोदों नाथाय मोनसे स्किम गोदान स्किम लाबोबा बेयाव मेरिट डेमेरिट थायो सरकारा लन्च खालामबाय नालाय जोङो पजिटिभ साननानै जोङो बेयाव खामानि मावनायनि सुबिदाखौ लानांगोन मानो होनबा पार्मानेन्ट जानायनिबो सुबिदा दङ बेयाव 25% जुदि नोंथाङा थांनो हायोबा बेनिखायनो बेयाव गिनो गोनां गैया बेखौ मावनो थाखाय आवगायनांगौ जायफोरा फरायनायाव इन्टारेस्ट गैया जायफोरा फरायनो हाथारा बादुला फरायनो गोसो गैथारा गुबुन खामानि मावनो गोसो दोङो बिथांफोरखौसो आं बुंदों खिन्थु इन्टारेस्ट गोनां स्मार्ट फरायनो गोसो गोनां फरायसाफ्रा बेफोराव इन्टारेस्ट गोनाङा फरायलांबाय था स' नोंथांमोना बुजिमोनबाय जानांगौ बाय बाय सि इउ नेक्स्ट